खुलुमबाय लोगोफोर आंनि संनाय खावनाय इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बुगायलायनाय मोखांखानाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरलायबाय आरोखि लोगोफोर ओमफ्राय आं होनदोंमोन ना बै मोनसे ब्लगाव मा होनोमोनलाय जोङो बारनानै थांगोन होननानै बारनानै मानि थाखाय थांगोन नोंथांमोननि एसे शेयार खालामफानोमोन आं ओमफ्राय नोंथांमोना आरो शेयार खालामबावसै शेयार खालामबावसै आरो मा ओमफ्राय नै गुन्दैखौ लाखाबाय रेडि थारमाने आं दाख्लै गुन्दै बायनोबो मोनस्लाबियाव न'आवबो सौस्लाबनो हायियाव मादै होननायनिफ्राय हावला लाना फैदोंमोन आरो मा होनोमोनलाय बे मादैयानो जाहैबाय नोंथांमोना जे मिथिला मिथिला आं मिथिला जायखिजाया आं खोन्थाना होबावनोसै आंखौ गायदां माहाजोनाव होफैनाय मादै आरो आंनिनो देवानि होनजायो ओमफ्राय बिथांजोनिफ्रायनो आङो बे बिथांजो मादैनिफ्रायनो आङो गुन्दैखौ लाना फैदोंमोन माने आंना फिसाजो सोमब्लायाबो थांफायोनो ओमफ्राय बेबो रेडि जाबाय थांफानो ओमफ्राय टिउसनाथ' जोंहा मा होनोमोनलाय मोनायाव लायो टिउसन बिदाजोंनो मालायजोंबाथ' होनाय जाखाया लोगोफोर ओमफ्राय न'निखाय बिदाजों मोनायाव होयो आरो ओमफ्राय आंबो फोरोंस्लाबनो हाया नालाय हाया माने सोलाबा जायो खामानिया ओमफ्राय बिदिनो हालुवानि हिन्जाव नालाय मावनानै दांनानै मेंसो ओमफ्य ख्रुब बानोसैसो मोनायाव ओमफ्राय बेखायनो आङो टिउसन होयो आरो ओमफ्राय दा लोगोफोर थांबाय थानोसै हरखौ थुलायबावोसो ओमफ्राय दा मोनायाव जोंहा फिसा पार्टि दं आरो बे आनैया होबाय बे आनथिंगिनिया होबाय आरो थारमाने इसान थोरनायनि इसाना आंनिबाबो जाहोनांसिगोन बेसेरा ओमफ्य पार्टिया जाहैबाय एसे बेलेगनिबो होमबाबो बिदि दाजाबबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि बुजिनांला आरो जोंनि पार्टि जानायखौ पार्टिबाबो ओरैनो जोबनोसै लागानिबो ने डिसेम्बर जोबनोसै लागानिबो आरो ओरै बानोसै आरो थांबाय थानोसै जों दा फैद' मामि ओमफ्राय सासेया दा मिथिनांगौबा थैसलायसिगोन आरोखि फिसाजो गेदेरा थांफानो मोनैनि बेखौ लांफाबा बेदाय बेखौ लांफाबा बेदाय जारलासो जारलायानो जुत गैया आरोखि ओंखायनो थांसैलाय जोंहा दालांबाय लालाजों नोंथांमोनहा नायलांबाय थादोल' ओमफ्राय बे मादैनाव बिराद बुरजा अमा फिसा दंहाय ओमफ्राय 25 ना 24 बिदि दङ सिखाव थारमाने दालांनि बन खावगासिनो बारनायनि लागोफ्रा आरोखि दालांनि बन सिखावफ्रासो उल्था बुनो नागिरो आइ आंहालाय एकबार सिखावनिलाय सिखावफ्रासो उल्था बुनो नागिरो नै दालांनि बनखौ ओंखाम संग्रायाव सोनो हामानो बाहेरायाव दालांनि बनखौ ओंखाम संग्रायाव सोनो हामा लोगोफोर आं मिन्थिला जायखिया हामोना हामा जिखुनु जाया नै बे गुन्दै हैनो आं मादैनाव मादै दुलुरनो गुन्दै हैनो जोंनि गामिनि दालाङा नुवाखै पिकनिक जानो मोजां जाथारबायहाय सर भगबान पिकनिक जानो मोजां जाथारबाय बायनि लोगोफोर दालां बायलाया नोंथांमोन दाख्लै देखायखादों आरो नोंथांजों मोननो थ' बे दालाङा जासिगोन बायदि सेंसन जासिगोन बायदि आरोखि सेंसन जासिगोन बायदि आरो बे दालाङा सेंसन जासिगोन बायदि लोगोफोर ओमफ्राय मैया नायफैदोंमोन मानसि गिदिरफ्रा आरो थिखादारफ्रा नाय जागोन ना जाया खुनु गेरेन्थि गैया ओमफ्राय जिखुनु जाया जासिगोन बायदि होनदों आरो जायोब्लाथ' मोजां जाबाय जोंनि थाखायबो ओमफ्राय बैथिं बै मोनसे लामायाथ' लामा दंखायो होमबाबो बिथिं अयथासार गिदिंद्रायनाय जायो आरो ओमफ्राय ओरैबो गेजेर मोजां जायो आरो ओरै लामाया ओमफ्राय औवासुं बारिसोहाय बाथाबारियाबो जारलासो थिखोनो हालाय लांला आं आयदै थ' दुब्लिबारिनि बेसरफ्राबो नै आराम रज'बोहांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मा होनो जाय रिल्स खालामग्रा बियो खालामसिगोन आरो मा होनो मावग्रा मानसियाथ' बेसर बारियाव मालाबाबो रिल्स खालामखाया थैसिगोन आं सोरबा मावग्रा माने सासे सानै मावग्रायाबो खालामो लोगोफोर ओमफ्राय मा होनोमोनलाय बांसिनानो आरो बेसर बारियाव रिल्स खालामनाया बेसर फुग्राफ्रा खालामा बेसर फोग्राफ्रा खालामा आरो जेरै आं बेसर बारियाव एफा नङाबा आंहाथ' न'आवनो खेथि मावो आंनो मावो मेला खालामनो हागौ आंहा बे बोथोराव सोलाबानो ओमफ्राय लोगोफोर बिराद जारला मानो सोलाबा बिराद खामानि जायो आरो लामा सामा एसे रायलायनो लाजिलायलाङोहाय आं लोगोफोर गारि ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय माइ बोथोरावथ' खनसेबो नोंथांमोना नुवाखिसै खोमा रिल्सखौ खनसे थारुन लायनो ना मानो थांनायाव खनसे खालामदों खोमा आङो आंनि एक्टरजों ओमफ्राय ओरैनो बांसिन बानायनायानो जाया बिदि खालामनो होननानैथ' मालाबाबो थांफेरखायानोसै मामि जि थाबाय दे उन्दै मोसौआ सौगोन आखाइ हमाय मा आंनि फिसाखौ मा जेबो लाया माबा आखाइबो हमा हम आखाइ रायनायाव नाम्बार वानसो लोगोफोर बे जिगाब सावनायखौ नुदोंना बे जिगाबखौ बे जिगाबखौ सावनो होननानै सावाखै आरो सोरबा लामानि थाबायग्रा मानसिफ्रासो सावनानै गालांदों सोरबा लामाथिंजाय थांग्रा मानसिफ्रानो सावनानै गालांदों आरो लोगोफोर मा होनबावनो आरो मानसिनि हिंसा होनबाथाय आरो मा होनोमोनलाय खनसेबो फानबारियाव जाखांबाय माइखौनो सावना गालांदों माइ जाबना दोननायखौनो बेलाय आरो जिगाबावसो जिगाबाथ' जेबोआनो नंबावला होनजासै माइ सावनाया बेसे लस जादोंना आयौ हालां बेजबाय फैयै मोनफैबाय लोगोफोर मादैमोनाव ओमफ्राय बिसोर एसे जौ लोंग्राफोर दंफैयो नालाय मादैमोना जौबो फानो माने नोंथांमोनाव अमा फिसा खोन्थानो होन्दों होनाखैमोन जायखिजाया बावलायलांग्राबो नेम दं आंहा ब्लग नायफिननानै भिडिअ बानायनाय हुदा गैया जेनेबा ब्लग नायफिनना माने आङो दि बै भिडिअखौ बानायदोंमोन है मा रायलायदों बै भिडिअखौ बानायनायखौ नायफिननानै बानायनाय हुदा गैया ओमफ्राय नोंथांमोनाव अमाखौ एसे देखायनोसै आरो नायदो लोगोफोर बेसे मोजां अमा फिसाफ्रा आरो नै खाथि खालानि लोगोफोर सोरबा नांगौबा लांफैदो नै जा मोजां खायनि आयौ आंनाव अमा गैयाब्ला लानानै थांबावसिगौसो आं अमा मोजां नुबानो लानो लुबैयो मामि दा खाथियाव थांखा नै ओरै दंबावो आरो अमा बिमा मानै
नै आब' कबिता डाइरेक्ट नोंनि नाम मेनसन खालामनानै बुंनाय जाबाय गोरोन्थि जायोबा निमाहा होदो आब'। ओमफ्राय बे बुथुवाखौ अमानि थाखाय सोखादों मानसि जानो थाखाय नङा आरो आब'। मा होनो नोंसिनाव खुदुना मेनला दं नालाय ओंखायनो भिडिअआव आङो बुंनाय जाबाय खुदुना मेनला नुनायखाय अमानो बेबायदि खानानै रुनानै होयो आरो माइरं होदेरनानै। माइरं होदेराबाथ' एरा नालाय ओरैनो गाव गोजाबाथ' एसेल'सो जायो। ओमफ्राय अमानो बेखौ रुनानै होबाथाय अमाया बिराद मोजां साइस्थ'नि जाबोयो आरो आब' कबितानि अमायाथ' ओरैबायदि साइजखा खाथि मोनबा लायनो लुबैलायो आरो आं गोसोआनो अमा फिसिग्रा नालाय। लोगोफोर नै आंना बयलार बेदरा मोनहांबायानो। इंलिसबो बारा थाङा आंना खुगाफ्रा ओमफ्राय बर'आव थांसै आरो एसे बिदै जेब जेब दोनसै आरो बिदै जेब जेब होनसै ओमफ्राय इंलिसनिबा ग्रेभि होनो खोमा जारलासो लोगोफोर इंलिस बुंनांगौआबो मुस्किलसो आरोखि। ओमफ्राय माथो होनबावनो ओमफ्राय दा आङो बेखौ मोनखांबाय नालाय ओमफ्राय नै थारुन ओंख्रि हानानै लाबाय आङो रेडि। ओमफ्राय नैबे बयलारखौनो आङो दरनैसो दोन्दों आरो नै बे बयलारखौनो आङो थारुनजों एसे संनोसै आरो। मानो होनोब्ला थारुन ओंख्रि जानायनि प्लेनिं खामोन दिनै। ओमफ्य नैबे फिसा पार्टियासो प्लेनिं गैयामोन ओमफ्राय जाब्रबनाय आरो थारुनखौ आं दहायनो फुङावनो जानानै दोनफैखादों। थारुनखौ दिनै ओरैनो गोजाबाबो जागौमोन आरो बेदर गैयाबाबो। ओमफ्राय दा बेदरजों माजों ग्रोब जाबाय आरो बिदिनोहाय लोगोफोर समाव थाल मिलायबा ग्रोब ग्रोब जायो बेदर फिसाबा दोननोसै दुन्दियाहाय संसै आरामसे। माथो होनबावनो आरो लोगोफोर मा होनो बुरि मानसिनि भिडिअ ब्लग भिडिअ बेफोरनोसै जानाय लोंनाय मावनाय दांनाय नांलाय खमलाय बुलाय सोलाय फिसा फिसौ बेफोरनोसै आरो बबेबा थांबाय बबेबा फैनाय। नोंथांमोना बेफोर बाया मोजोमा नायो बेफोर हागोसो बिसोरबो जोबोद गोजोननाय थायो मा लोगोफोर नोंथांमोनासो नायनो बायो आंखौ नोंसोरथिं नायनोबाबो बन्द लानाय लोगोफोर उफाय गैला नायनांसिगोन दसेब्लाबो आरो। बे लोगोफोर आंना बोराया लाबोलायबाय बाजारनिफ्राय मा लाबोलायखो बाजारथ' नङा सकआव थांदोंमोन दहाय बेदर लायनो अल कफि नै मा होनोमोनलाय आब' कबिता सरगियारि मोनथिं अल कफिया दामथारनो ओमफ्राय जोंनिथिं बिराद दाम खम जाबाय आरो दरथामजोंनो बेसे होन्दोंमोनथाय आब'आ। ओमफ्राय नै जोंना बेसेबांसोआवसो 30 थाखा बेयो केजि मोनसेयाव 30 थाखा आरो ओमफ्राय अला एसे फिसा फिसा बारा हासारनि नङा बायदि मोनदां। ओमफ्राय अला गिदिर गिदिरबो मोनो बाजारबा बांसिन मोनो आरो गिदिरबो मोनो होमबाबो फिसाखौ जानाया बांसिन मोजां आरो थारमाने बे गिदिर गिदिरफ्रा हासार होनानैसो जालाबायनाय ना। ओमफ्राय माबा लाबोखो मुला बेदर आलु मुलायानोसै आरो बे मुलाया गासै 10 थाखानि होनदों खोमा बे मुलाया 10 थाखानि मुथाथामजों 10 थाखानिनो। नै आब' नोंसिनियाव मुथासेयावनो 10 थाखा ओमफ्राय जोंनियाव मुथाथामजोंसो 10 थाखा जाहैदों जारलासो। बिदिनो जायगा लानानै जायगा बिराद दाम। क'क्राझारावथ' जानोनो हाया क'क्राझाराव संसार जानांगौबा गरिब जागोन आं लोगोफोर। क'क्राझाराव आं संसार जानो हानाय नङा लोगोफोर थारमाने जोंना बिजावजालिया बाहागिनि बिजावजालि सासे थायो ओरैबायदि दाम होननानै खोन्थायो। आलुआ दा आलु गोरलैया दा 50 थाखानो सिगाङावथ' 60 थाखामोन ओमफ्राय दा जोंनियाव आलु गोरलैया 30 थाखानि मोनो आरो बिसिनाव 50 थाखाबा जोंनियाव 30 थाखा होमबा 20 थाखायानो बासायबायना लोगोफोर। ओमफ्राय आरो लाइ मैगंफ्राथ' जाहैदों मोनथाम गाहामजोंनो 20 थाखानो 20 थाखा जाहैदों। ओमफ्राय जोंनियाव बेयाव बिजनियावनो होन बाबुरगावआवनो होन लाइ मैगंफ्रा एसे एखे आरो सोब ओंख्रियानो एसे एखेफ्रामहाय एसेल'सो फाराग जायो जोंनि बिजनियाव बारा एथ'ग्राब माने दाम जाया आरो दा क'क्राझार होनबाथाय एकदम हाइ फाइ ओरैबायदि आरोखि आं क'क्राझाराव संसार जानो हानाय नङा ओरैबायदि दामानो बुंस'हाया आरोखि। क'क्राझारनि लोगोफ्रा नायफ्लांबायोबा निमाहा बिनाय थाबाय दे नोंगौखौसो बुंदों आङो नोंथांमोनाबो मिथिखागौ। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय। बे बेदर भाजा एवनायावनो फोजोबनाय जाबाय आरो मा होनोमोनलाय माथो देखायलाबाय थानो जानाय लोंनायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामबाय थायासै नोंथांमोना जा देखायनो हायो बेखौनो देखायबाय। अब्ला बाय बायसै लोगोफोर गुड नाइट।